खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ फिन खनसेबाव गुवाहाटी नोगोराव बर' सिख्लानि सोमोनांथावै गोथै सह'खौ मोननाय जादों। मोजां मोननाय सेंग्रानि खथायाव गोथै देहाखौ मोनदों होनना मिथिनो मोनदों सिख्लाया। धेमाजि जिल्लानि जन्मेश्वरी बसुमतारी आरो मोजां मोननाय सेंग्राखौ दा पुलिसा खाबाय होनना मिथिनो मोनदों। गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनाय बर' सिख्लाफोरा सांग्रां जा नङाब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। थारैनो गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनानै गावनि आगोमा जिउखौ हरखाबै खोमानानै लानांदों। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमन साफरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय 3 नं महनपुर गामिनि राजु बसुमतारीनि फिसाजो थरायना जन्मेश्वरी बसुमतारीनि गोथै सह'खौ गान्धी बस्ति गुवाहाटीयाव सिलापथार नतुन मिजिंगाव गामिनि इन्द्रजित पेट मुंनि सेंग्रानि खथायाव मोननाय जादों होनना मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि नखरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला जन्मेश्वरी बसुमतारी आरो इन्द्रजित पेट सानैबो थांनाय 22 जानुवारि 2025 खालारनिफ्रायनो सानैजों जमा दंमोन सेंग्रानि रुमाव। गान्धी बस्ति गुवाहाटीयाव 26 जानुवारि 2025 खालि 12 रिंगायाव न'आव थांगोन होनना नखराव रायलायहरदोंमोन। नाथाय 3 रिंगायाव मानसिया सेंग्रानि रुमाव थैना दं होनना गुवाहाटीनिफ्राय खौरां हरनाय जायो नखरनिसिम। नखरनि सुबुङा इन्द्रजित पेटआ गोथै सह'खौ पुलिस सहैनि सिगांनो फासि नांनायनिफ्राय बोख्लायनानै दोननायखौ गनायना लायाखै। गोथै सह'आव थानाय दागो आरो पुलिस सहैनि सिगांनो फासि नांनाय दलेंनिफ्राय बोख्लायनायाव जन्मेश्वरी बसुमतारीखौ बुथारखुमानाय जाथायसो होनना सन्देह खालामदों नखरनि सुबुंफोरा। मैया सेंग्रानि सायाव एफआइआर होनाय जाबाय आरो केसखौ रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो सेंग्राखौ सान्दामारि पुलिस स्टेसनाव खानानै दोनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। 28 जानुवारि अदेबानि दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया क'क्राझाराव फैगोन। क'क्राझार सोहोरनि साखाथि खोला सानजा फारसे थानाय हरिनागुरि बावखुंग्रि हाजोनि साखाथियाव गोदानै लुफुंजानाय MCLA क्वार्टारखौ बेखेवनानै होनायजों लोगोसे गोदानै लुफुंजानो गोनां क'क्राझार इउनिभार्सिटिनि खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होगोन गिबि मन्त्रि बिथाङा। बेजोंनो लोगोसे ग्रिनफिल्डआव जानो गोनां मोनसे गिदिरथार सुबुंगौमा हाबाफारियाव बाहागो लाबावगोन गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। BTR BKWSC कार्बि आलं आरो आसामाव रायजो जानाय बर'फोरनि गासैबो जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनांगौनि थाखाय बर'फोरा खौसे जाथारनांगोन होननानै बुंथिदों दिपेन बर' बिथाङा। बाथि BTR गोजोन गोरोबथा सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादआ चिरां जिल्लानि सिडली कचिकात्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंबाय। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि गोथार आरजखौ जागायनानै एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर मुस्रि दिपेन बर' बिथाङा। बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनो एबसुनि बारग' आफादगिरि आरो CSBनि मासिगिरि डक्टर दीपक बसुमतारी आरो बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबारखौ बावजेनो एबसुनि बारग' आफादगिरि आरो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा। बाथि गोजोन BTR गोरोबथाखौ लाना बड'लेण्ड हेपिनेस मिशननि गेजेरजों 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। मैयानि साना BTR गोरोबथानि 5थि बोसोर आबुं सान। बे सानखौनो लोब्बा लाखिनानै मैया BTRनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्ला खोन्दोफोरा UPPL सोरखारा गं 500 मटर साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारि लानाय नुनो मोननाय जादों। मैयानि बे सानखौनो लोब्बा लाखिनानै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLआबो बड'लेण्ड हेपिनेस मिशनखौ बिथा खालामनानै गावनि बियाबनि सिङाव थानाय गं 500 गोलाव मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। लोगोसे बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लादोंमोन। मटर साइकेल हानजा सुरनायखौ बेखेवना होदोंमोन BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन CM प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म बिजनी सोहोरनि मासिगिरि गुनेश्वर गयारी बिथांमोना।
आवजारगुरि गामिनि हान्थामेलानि थाखाय कालभारनि दालां बानायना होदों मानब सेवा संघ NGOनि आफादगिरि बिरखां बर' बिथाङा सेरफांगुरियाव रामफरबिलनि सिङाव थानाय आवजारगुरि खावसि गामियाव दालां गैयैनि थाखाय गोबाव समनिफ्रायनो थांलाय फैलायनि उसुबिदा जाबाय थादोंमोन। दंफांनि दालां दंमोनब्लाबो थाबायजायै गाज्रि थासारियावसो दङमोन। बेखौ नुनानै समाज सिबियारि एबा मानब सेवा संघ NGOनि आफादगिरि लोगोसे UPPL दोलोननि सेन्ट्रेल वर्किं कमिटिनि मेम्बार बिरखां बर' बिथाङा कालभार दालां बाननानै होयो। लोगोसे समाज सिबियारि बिरखां बर'नि बेबायदि अनसायनायखौ मोननानै गोजोननाय फोरमायथिदों आवजारगुरि गामिनि रायजो राजा बिथांमोना। 5,000निबो बांसिन मुंख्लंनि थैजों सोरजिनाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबनायाव एबसुआ रावजोंबो कमप्रमाइज खालामा होनना दिपेन बर' बिथाङा बुंथिदों। 5थि बिटिआर बर' गोजोन गोरोबथा सानखौ बरनायनानै आरो गोजोन गायसननायनि आबुं 5 बोसोराव मिरु जिल्ला दख'रा आरो दालाइसा एबसुआ थांनाय सानाव मोनाबिलि 5 रिंगायाव बड'लेण्ड आरो आसाम नाङै 2 लाख आलारि बाथि सावदोंमोन। बेनिनो एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ चिरां जिल्लानि सिडली चिरां दख'रा एबसुनि मावख'आव गिबि आलारि बाथिखौ फोजोंजेनदोंमोन। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।